गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामाव गोदान रायजो बेंगिरि। बिजेपिनि दैदेनगिरि गुलाब चांद काटारियाखौ आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरै थिसननाय जासिगोन। बेजों लोगोसेनो भारतनि गासै मोन 13 रायजोफोराव गोदान रायजो बेंगिरि थिसननाय जासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थाराइबारि मण्डलीयाव गिर्जा बेखेवदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि हालामनि थाराइबारि मण्डलनि गिर्जाखौ दिनै गोबां ख्रिस्ट' सिबियारिफोरनि नुजाथिनायाव बेखेवबाय। गिर्जाखौ बेखेवनानै होयो AIBCRCनि आफादगिरि डक्टर महेश इस्लारिया। मख'जाथावदि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो AIBCRCनि आफादगिरिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि अजित कुमार ब्रह्म आरो गोबां ख्रिस्टियान दैदेनगिरि आरो सिबियारिफ्रा। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि अजित सरगयारि, गाहाय नेथारि एनस मोसाहारि आरो सा ढेकियाजुलि दख'रा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारियाबो नुजाथियो। बे हाबाफारिखौ सामलायदोंमोन MBCRCSनि गाहाय नेथारि सुदेम बसुमतारिया। तुर्की आरो सिरियाव दासिम बांग्रिंजों 30,000 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। थांनाय 6 फेब्रुआरियाव तुर्की आरो सिरियाव मावनाय 7.8 गोख्रैथिनि बांग्रिंजों सुबुंफोरनि जिउ गोमानाय आरो जोखोम जानाया दासिम बारायगासिनो दङ। सुलुंनि बायदिब्ला तुर्की आरो सिरियाव बांग्रिंजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया दासिम 30,000 जाहैबाय आरो जोखोम जानाया 85,000निबो बांसिन जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, मैदेरनि गाग्लोबनायाव सासे जवाननि जिउ खहा। गुवाहाटी नोगोरमानि सातगाव केम्पनि नारांगियाव गावनि डिउटिखौ मावबाय थानाय सासे सान्थ्रिखौ हाग्रानि मैदेरा हरखाब गाबनानै जिउ फोजोबदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सान्थ्रिनि मुंखौ खामलिंकाप होननानै मिथिनाय जादों। आसामाव थांनाय 10 बोसोरनि गेजेराव मैदेरनि गाग्लोबनायाव दासिम सा 924 सुबुंफ्रा जिउ गोमादों। बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मेहेरगोरा रुंसारि अनन्त कुमार ब्रह्मनि गोथार सारादुखौ दिनै गावनि आंगो न'आव खुंफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि लालमाटि गामिनि थागिबि अनन्त कुमार ब्रह्म बिथाङा मोनसे समनि समाज सिबियारि थुनलाइ ओनसोलगिरिमोन। बिथाङा थांनाय 14 जानुवारि 2023 खालि गावनि न'आवनो रुंसार जादोंमोन। दिनै 12 फेब्रुआरियाव बिथांनि आंगो न'आवनो समाजनि नेमखान्थि बायदियै गोथार सारादुखौ खुंफुंनाय जायो। बिथांनि गोथार सारादुआव बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अमित कुमार बसुमतारी, रांगिरि दानेन ब्रह्म, सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दनेन नार्जारि, गाहाय नेथारि जांगिला बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाना जोबथा बिदाय होना मान बावो। बे गोथार सारादुआव बिपिएफडिएलनि हानजानि जानानै ओनसोलनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाना जोबथा मान बावफैनायजों लोगोसे बिथां रुंसारनि मुङै गांसे बिसिम बिबो बेखेवना होयो। गसाइगाव गुवाबारि कमार्ट कल'नियाव बर' मांखरसालि गायसनदों। गसाइगाव महकुमा एबा गुवाबारि पिएचटिसिनि सिङाव थानाय गुवाबारि कमार्ट कल'नियाव दिनै बर' गोथैसालि एबा मांखरसालि लुफुंनाय हाबाफारिया जाफुंबाय। सोरखारनि SOPDSनि जोहै 10 लाख रांजों गोथैसालि एबा मांखरसालि लुफुंनायनि दिनै लाइखुन्था गायसनो। बे गायसनथाय हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि अनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुवाबारि पिएचटिसिनि मासिगिरि राजिब ब्रह्म, गुवाबारि गामिनि गामिगोरा लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनी पानबारि बाथौफारायाव हाग्रा बिफाना मेटेल अन्थाइ लांखुमानाय गंनै सालान गैयै ट्रेक्टरखौ हमदों। चिरां जिल्लानि बिजनी पानबारियाव बिजनी हाग्रा बिफाननि संदाननायाव मेटेल अन्थाइ लांखुमानाय गंनै सालान गैयै ट्रेक्टरखौ हमदों। सोरखारनि आन्दोआव माखासे दुथांफ्रा आयेननि बेरेखा बाला अन्थाइ लांखुमानाय खौरांखौ मिथिनानै बिजनी हाग्रा बिफाना बाथौफारानिफ्राय सालान लायै मेटेल अन्थाइ लांखुमानाय गंनै नम्बर गैयै ट्रेक्टरजों लोगोसे सालायग्रा सानैखौबो हमनो हादों।